BJP IPFT CPIM Yakarwi Penena TIPRA Mothao Khaba Khoba Elan Sogo Bomagra Ayo Loto TIPRA Mothao Ayo Loto Hanja Mothao Ayo Loto Hani Bomagra Ayo Loto Oi CPIM BJP IPFT Yakarwi Penena TIPRA Mothao Elan Sogo Oi CPIM BJP IPFT Penena TIPRA Mothao Khaba Khoba Elan Sogo महाराजा प्रवर किशोर देवर माना खावाय खोबा एलान सको महाराज प्रवर किशोर देवर माना आयो लतो अति प्रमथा आयो लतो हांजामत 2003 जे आं राजनीति सिबिएन बानफ्रोमो दंखा बानफ्रोमो याकारि जे बीजेपी रोनो बनाये दंखा कोनो सुंजनो साधारण चिनि पश्चिम गोविंदबारि गौसभा तिनि तांकारायंथ बुद्धि चौधरी पारांथ कोनो चिनि बागै सामुं खायमानिख्रुइ तिनि गाड़ी थामा रूट फनो काहाम गाड़ी थाना कोरो वाती फेकांके गाड़ी बुथाइमाया तुई हो नुना एंखे जुं पारानी तुई खाव नुना एंखे 1 किलो 1.5 किलोमीटर थामो तुई मा खावो कोनो सरकार जुं जतो सरकार नायमानि जुना तिनि जतो सरकार जुना हामजा गया हंखा जो खन जुना सामं नांया जुना चिनि बागै कोनो सामं खाया बरो अबन बागै जुं जे बो बाग्रा चिनि बागै चिनि बखं बारान बागै जखन आं सक्सेस उनफ्राय जत चिनि जातिनो आं बुकायसा नायनाय बो मुक्तिक्राय मानि नगै जों जत बना हामजागै फायखा बबा ग्रानो नों ताम साहरनान मुसुं तिनि न पान्डानि बिसिंतै आं सानान मुसु बबा ग्रानो जे जों एडिसि जों मारिरो जयजुक्त खाय बनो जयजुक्त खाये खायमानि परिये जोंना कैसा बफना नाय फायथौ चिनि एरिया रो फाय